लोगोफोर गाबोन फुंनि 8टानिफ्राय गथ'फोरना गेमा जासिगोन ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा मोजां कमेन्ट्स हरनानै गथ'फोरखौ बांसिन माने मोजां रिजाल्ट लाबोनायाव हेफाजाब होगोन होननानै बेखौनो आसा खालामनानै थाबाय। हेलौ लोगोफोर, गुड इभिनिं। आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं, ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय मा होनोमोनलाय, गथ'फोरा खोन्थाहरदों आरोखि, मा होनोमोनलाय, दिनैहाय गथ'फोरनिया अपेनिं जाबाय आरोखि। ओमफ्राय अपेनिं जानायनि ब्लग्सखौ आङो लाबोनो हायासै लोगोफोर, नोंथांमोनहा निमाहा होबानो जाबाय। मानो होनबा अपेनिं जाबाय थानाय समावहाय गथ'फ्रा लाइनाव दंजोबोमोन, मास पास खालामगासिनो दङमोन। ओमफ्राय ब्लग्सखौ गुबुन मानसियासो लादों। ओमफ्राय दा बे ब्लग्सखौहाय कालेक्सन खालामनो थाखाय खस्थ' जादों आरोखि लोगोफोर। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव आङो नोंथांमोननो अपेनिं जानाय भिडिअखौ देखायनो नाजागोन। ओमफ्राय बिनि अनगायै आङो नोंथांमोननाव दिनै मोनसे खोथा सोंनो सानदों आरोखि लोगोफोर। माने आङो जानुवारि मासावहाय RBGB आर्सारि क्लाबावहाय माने गोदानै बोरला गावग्रा जयेन लाखिनो नागिरदों। ओमफ्राय बे जयेनावहाय जयेन फिस लानाय जागोन आरोखि। ओमफ्राय जयेन फिसा माने जोंना ड्रेसनि, ओमफ्राय बेंक एकाउन्ट खुलिनायनि थाखाय लानाय जागोन। ओमफ्राय जुदि सोरबाफोर गथ'आ आंनि न'आवनो फैनानै बा जोंनि प्रेक्टिस खालामग्रा सेन्टाराव फैनानै प्रेक्टिस खालामनो फैनो हायोबा बेखौ जोङो फिस लानाय जानाय नङा। ओमफ्राय जुदि आं थांनानै गुबुन जायगायाव थांनानै आङो जुदि फोरोंहैनो गोनां जायोबा आङो फिस लानाय जागोन आरोखि। मानो फिस लानाय जागोन लोगोफोर, नोंथांमोनहा मिथिखायोना दाथ' थावनि दामाबो बिराद बारा जाबाय। ओमफ्राय आंहाथ' जेबो जबबो गैया। ओमफ्राय आरो दा आंना लाइफ टाइम ट्रिटमेन्ट सोलिगासिनो दङ। आं मेडिसिन जाबाय थानांगौ। मान्थलि आंनाव दा 15,000 10,000 बेबायदि आंनाव खरसा जाबाय थायो मेडिसिनावहाय। ओमफ्राय बिनि थाखायनो माने आङो थांनानै गावनि पकेटनिफ्राय थांनानै फोरोंहैनो हानाय नङा। बेनि थाखायनो आङो जयेन फिसखौ लानाय जागोन। ओमफ्राय आं दा मोनथाम जायगायाव लानो सानदों आरोखि। अबेयाव मोजां जायो बेखौ नायनानै आं लागोन। सेरफांगुरियाव मोनसे, ओमफ्राय बनरगावआव मोनसे, ओमफ्राय जाहारबारियाव मोनसे, ओमफ्राय पाटगावआव मोनसे। बे माबायाव आङो अबेयाव साबसिन मानसि मोनो ओमफ्राय अबेयाव साबसिन जायो बेयाव आङो गथ'फोरखौ सेलेक्सन खालामनानै, ओमफ्राय फिजिकेल टेस्ट बिदिनो गासिखौबो नायनानै डकुमेन्ट्स एज बायदिसिना नायनानै आं बेखौहाय सेलेक्सन खालामगोन आरोखि। ओमफ्राय सेलेक्सन जाखांनायनि उनावहाय जायफोर गथ'फ्रा सेलेक्टेड जादों बे गथ'खौल' आङो फोरोंगोन। ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि मोनदों जयेन फिस लानो नागिरनायखौ, बा मान्थलि लानो नागिरनायखौ माबायदि मोनदों नोंथांमोनहा थाबैनो कमेन्टआव खोन्थाहरदो। ओमफ्राय मानो होनबा नोंथांमोननि कमेन्ट्स नायनानै आङो डिसिसन लागोन, नोंथांमोननि खोथा बायदि आं डिसिसन लागोन। ओमफ्राय आसा खालामो माने नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै बे खामानियावबो। ओमफ्राय नोंथांमोनहाथ' मिथिखायो दानि जुगावहाय माने बहुद दा बोथोरा बा माबाया सोलायलांबाय। जोङो गावखौनो गैया होननानै जेसेबां थासोमगोन एसेबां जों गैयैयानो जालांगोन। ओमफ्राय दा जोंना स्पर्ट्सनिफ्राय गोबां डेभेलप जाबोनो हमदों। ओमफ्राय गावखौनो जोङो गावनि आथिङाव गसंथानो हानाय माने स्पर्ट्सआव दा बोलो दङ बा हिम्मत दङ। ओमफ्राय बिनिखायनो लोगोफोर जोंखौनो गैया होननानै जेनेबा जोङो खरसा होनो हाया बा खरस खालामनो हाया बेबायदि होननानै जोङो थानाया बिराद गोरोन्थि दानि जुगाव। ओमफ्राय जाय फाराफारि जोङो जौगालांनो थाखाय अबे मोनसे लामाजों जौगालांनो हागोन बेखौ जोङो नागिरनांगौ। ओंखायनो दा ओमफ्राय आङो गामि एरियायावहाय फोरोंनो जोबोद गोसो। मानो होनबा जोंनि गामि एरियानिफ्रायसो मोजां गथ'फोर ओंखारगोन बेखौ आंहा आसा दङ। आरो ओंखारो, गेलेनो इन्टारेस्ट जानाय गथ'फोर थायो। ओमफ्राय बै जे जायगायाव माने गामि गोथौ बे जायगानिफ्राय माने गुबुन दाबसे जायगायाव थांनानै सोलोंहैनो हायै गथ'फोर थायो। थ' आं बे जायगाफोराव थांनानै फोरोंहैनो थाखाय आङो थिरांथा लादों। ओमफ्राय बेयावहाय आं थांनानै फोरोंहैनायाव माने आंहाबोथ' माहाजोनबो नंखाया नालाय, आरो फारसेथिं आंहा दा ट्रिटमेन्टबो सोलिगासिनो दं। नोंथांमोनाथ' मिथिखायो गोलाव समनिफ्रायनो आंनि ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दं। दिनैसिम 2016निफ्रायनो दिनैसिमबो आङो मेडिसिनजों दंगासिनो दं। थ' नोंथांमोनहाबो साननानै
अन्नानै कमेन्ट्सआव खोन्थाहरदो जे आं बे खामानिखौ मावनाया माबायदि जागोन। आंथ' सानो जेब्लायबो जोंनि गामि ओनसोलनि गथ'फ्रा जौगाथों आरो मोजां मोनसे गावनि लाइफआवहाय गावनि लाइफखौ दानानै लानो हायो आरो ओमफ्राय जोंनि गार्जेनफ्राबो जेनेबा जों गैया जों बेखौ सोलोंनो हाया होननानै साननानै थानो नाङा। मानो होनबा दिनै गैयैखौ जेनेबा गाबोन सोलायलांहोनो हायो नामा माबेबा मोनसे लामाजों बेखौ जोङो जेब्लायबो नाजानांगोन। ओमफ्राय जोंनि बर' गथ'फ्रा गोबां टेलेन्टेड जों मिथिखागौ। ओमफ्राय एसे एनै जोंनि गार्जेनफोरा सापर्ट होयोबा बा जोंनि गामि ओनसोलनि मानसिफोरा सापर्ट होयोबा माने गथ'फ्रा थाबैनो माने जौगालांगोन आं बेखौ आसा खालामो। थ' नोंथांमोनहा माबायदि मोनदों आंनि बे दा गुबुन जायगायाव थांनानै फोरोंहैनो नागिरनायखौ बा दा आं फोरोंबाय थानायखौ। ओमफ्राय दाथ' जोंनियाव गोबां नेसनेल प्लेयारबो दंसै। ओमफ्राय दाबो नोंथांमोनहा नुबाय थादों जानो हागौ आंनि ब्लग्सनि गेजेरजों दाबो 10 जन नेसनेल गेलेनो थांदों। 10 जन नेसनेल खेबसेयावनो 10 जन नेसनेल गेलेनो थांनाया गोरलै खोथा नङा लोगोफोर। अल स्टेटनि जानानै ना गासैबो स्टेटनिफ्राय सिलेक्सन खालामनानैसो लाङो नेसनेलनि थाखाय। थ' ओमफ्राय बिनि अनगायै जोङो दा आङो सिलेक्सन लानाय गथ'फोरखौ आङो गुबुन गुबुन मोजां कम्पानिफ्राव हरनो थाखाय आङो सेस्था खालामगोन। जेरै जोंना दङ टाटा स्टिल कम्पानि बेफ्राव झारखान्डआव दङ। बिदिनो साइआव हरनो आं सेस्था खालामगोन। ओमफ्राय बिदिनो शिलंआव साइ दङ। ओमफ्राय मणिपुरि बेफ्रावबो जोंना माने मोजां मोजां माबा दङ आरोखि दा बेफ्राव आङो हरनो नाजागोन आरो। ओमफ्राय दा नोंथांमोननि कमेन्ट्सनि थाखाय बा नोंथांमोननि फिननायखौ आङो नेनानै थागोन। ओमफ्राय बेनोसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। थ' आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन। ओमफ्राय थाबैनो 10K खालामना होगोन। ओमफ्राय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां मानो होनबा आंना दाबो मनिटाइजार जायाखै। ओमफ्राय बे साननैसोनि गेजेरावनो आङो मनिटाइजार खालामनो होननानै लागासिनो दङ। थ' नोंथांमोननि हेफाजाबजोंसो नोंथांमोननि सापर्टजोंसो आंनि इउटुब चेनेला मनिटाइजार जागोन बेखौ आङो नोंथांमोननियाव गुरैयै आरज गाबो। जाहाथे नोंथांमोनहा आंनि ब्लग्सखौहाय कमप्लिटलि नायलांगोन होननानै आरो आंखौ जेब्लायबो सापर्ट होगोन होननानै आरो नोंथांमोननि मोजां मोजां कमेन्टखौ आङो नेनानै थाबाय। मानो होनबा नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आंनि गथ'फोरा जेब्लायबो नायबाय थायो। ओमफ्राय आसा खालामो गाबोननि जानो गोनां गेमाव गथ'फोरा नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायनानै बांसिनै बोलो फैयो। बे मोनसे मटिभेसन मोनो जे गोसोआव जौगानायनि थाखाय माबा मोनसे हिम्मत मोनो जे जोंखौ रायजो राजाफ्रा बिराद अनसायदों जोङो मोजाङै गेलेनांगोन बेफोरबायदि मोनसे गोहो मोनगोन होननानै आङो नोंथांमोननिफ्राय आसा खालामनानै थाबाय। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नो सानबाय। बाय बाय लोगोफोर। थेंक इउ। लाभ इउ अल।